आरे बाबा नों आब' प्रमिलाखौनो नायदो नोङो आं गेलेलाहाय आं बुरिबायहाय नै बोथोर जानाय लोगो लोगो फिर जस जाफिनबाय अरे बाप रे बाप तुम क्या मिला क्या नहीं मिला सब कुछ मिला है प्रमिला रानी बायद' फिर भी बाप रे बाप पलिटिकेल का संख्रि सरकारनि संख्रिखौ जाथारनांबावगौहाय लास होलाबावनांगौहाय होननानै नाजाबाय बेबायदि जायो नामा नोङो आन्दोलनकारि ग्रुपनिफ्राय उत्पन्न जानाय पार्टीफ्रा बेबायदि मालाबाबो जाया नाय एबाराव दाखालि जे 6टा जनगोष्ठीनि एगेन्स्टै जेबायदि जेन जेड ग्रुप फैदों बे जेन जेड लाइमोन यां ग्रुपफ्रा पार्टीखौ नायनाय नङा केन्डिडेटखौ नायगोन जायहा बिधान सभायाव एसेम्ब्लियाव थांनानै जाथिनि थाखाय हब्रानो हागोन खैफोदाव गसंगोन मैया दाखालि खैफोदाव सोर गसङा सोरबा इउटिउबार सोरबा हाउस वाइफ बिथांमोनासो ज्राव ज्राव बुंदों ज्राव ज्राव दोहौ लाबोदों दा बेखौ नायोब्ला एबारनि बिधान सभायाव पार्टीखौ नायनाय नङा रायजो आं दहाय होनखादोंना मोननै रोखोमनि रायजो राजा थायो माखासे रायजो राजाफ्रा एखेबारे फागुन बारनि जिगाब उरायद्लाबायनायफोरदि उरायफायो जायजों गभर्नमेन्ट जायो बिजोंनो खारफायो थाइसे थाइनै मोनगोन बायदिसिना खामानि मोनगोन बावहाय बे दोहौआ जाफाखायो आरो जायहा खैफोदनि समाव नाव गोबायाव गाखोनानै दैयाव हाबनाय नावनि दैखौ सारग्रा आरो पार्टीखौ बोखांग्रा बिसोरसो अरिजिनेल पार्टी जायो आं होनो बिपिएफआ मा प्रब्लेम दङ एक नाम्बार बिपिएफनि दानि जे केन्डिडेट लिस्टखौ नोंथांमोना नाय गसाइगाव मृत्युन्जय सोर सिटिं इएम उदालगुरियाव रिहन दैमारि सोर सिटिं इएम पर्बजरायाव केन्डिडेटआ सोर मुनमुन ब्रह्म सोर सिटिं इएम दा बेनो बिपिएफनि निथिया आं सिगाङावबो रायबाय थाखाजों जे नोंथांमोना बिएलटि महरै आन्दोलन खालामबोबाय डिभाइड आसाम 50-50 होनबोबाय हाजार हाजार जोंनि लाइमोनफ्रा जिउ गारनांबाय इएम जानायाल' इएम जाबाय थानो मोनगोन नामा इएम जानायानो एमएलए जानो मोनगोन नामा एमएलए जानायाल' एमएलए जाबाय थानो मोनो नामा एमपि जानायानो एमपि जानो थांबाय आं बे इउपिपि आरो बिपिएफनि खोथा फैया बाहाय आं मोननैखौबो रायदों खारन आंनि मथेबा जोंनि लाइमोनफोरखौ जोङो सुबिदा होनांगौ आरो मा सासे एमएलएआ सासे इएम बा एमसिएलएआ 10 बोसोरनि बारा पलिटिक्सआव आंनि मथे केन्डिडेट मोना दिनैनि थारिखआव आंनि डिजाइनजों सोलियोबा आङो रावनोबो खननैनि बारा टिकेट होनाय नङा खारन गोबां लाइमोनफोर दङ लेखा गोरों लाइमोन जायफ्रा साख्रि बाख्रिनि जेबो सानसां गैया आन्दोलन दङ बिसिनि बिमा बिफा बिदा फंबाय सोरबा बुख्रुबजादों गाथ्रोबजादों सोरबा जिनाहारि खालामजादों जों बिसोरखौबोथ' नायनांगोन दा माबा मुनमुन ब्रह्म बिथाङा पर्बजरानि माबानिफ्राय फैनाय इएम बियो बेनो एमएलएखौ नांबावगौ एमएलए मोनखांनायनि उनाव आंनो एमपि नांगौ आरे बाबा नों आब' प्रमिलाखौनो नायदो नोङो आं गेलेलाहाय आं बुरिबायहाय नै बोथोर जानाय लोगो लोगो फिर जस जाफिनबाय अरे बाप रे बाप तुम क्या मिला क्या नहीं मिला सब कुछ मिला है प्रमिला रानी बायद' फिर भी बाप रे बाप पलिटिकेल का संख्रि सरकारनि संख्रिखौ जाथारनांबावगौहाय लास होलाबावनांगौहाय होननानै नाजाबाय बेबायदि जायो नामा नोङो आन्दोलनकारि ग्रुपनिफ्राय उत्पन्न जानाय पार्टीफ्रा बेबायदि मालाबाबो जाया नाय एबाराव दाखालि जे 6टा जनगोष्ठीनि एगेन्स्टै जेबायदि जेन जेड ग्रुप फैदों बे जेन जेड लाइमोन यां ग्रुपफ्रा पार्टीखौ नायनाय नङा केन्डिडेटखौ नायगोन जायहा बिधान सभायाव एसेम्ब्लियाव थांनानै जाथिनि थाखाय हब्रानो हागोन खैफोदाव गसंगोन मैया दाखालि खैफोदाव सोर गसङा सोरबा इउटिउबार सोरबा हाउस वाइफ बिथांमोनासो ज्राव ज्राव बुंदों ज्राव ज्राव दोहौ लाबोदों दा बेखौ नायोब्ला एबारनि बिधान सभायाव पार्टीखौ नायनाय नङा बिथांमोना केन्डिडेटखौ नायगोन जे बिथांमोना हारिनि जानानै बुंनो हानाय नङा हागोन ना हाया दा बेखौ नायोबा बिपिएफआ एबार मेक्सिमाम 100आव 80% बिथांमोननि केन्डिडेटफ्रा गासिबो सिटिं इएम दा बिसोरनो सोर भट होनो ना बर'आनो भट होगोन ना बांगालानो भट होगोन आरो मुस्लिमाथ' बिथांमोनखौ बिजेपिजों दङ होनखादों दा मुस्लिमनि भटआबो गैयाब्ला बर'निबो भटआ गैयाबा सोरनि भटजों देरहागोन दे आंनि मथेथ' बिपिएफआ बे बाराव मोनब्रैनि बारा देरहाया क'क्राझाराव मोननै चिराङावथ' गैखाया बाक्सायाव मोनसे उदालगुरियाव मोनसे बेजोंनो बिथांमोना सन्थुष्ट जानांगोन बिपिएफआ दायो एनडिए एलायन्सआव हाबबाय गुबुन फारसेजों इउपिपिएलआबो आवगायनिफ्रायनो दंखायो दा बे एलायन्सखौ बोरै लाखिगोन इउपिपिएलआ एलायन्सखौ लाखियैयाथ' बे एनडिएनिसो खोथा जोंथ' एलायन्सआ थाथारनांगौ होननानै बारा फाजायाखै प्रमद बर' बिथाङा होनबायसो एक्ला सोल' नीतिजों जोंनि मोनफ्रोमबो सिडाब्लिउसिनि मिटिंफ्राव जों बेखौनो रायलायदों जे जोंना वार्कारफ्रा नांगौ जायोब्ला बिपिएफनिफ्राय एंगारदो बिजेपिनिफ्राय ओंखारबोदोसो होनबाय थादों
100आव 90%आ बुंदों जे बिजेपिनिफ्राय ओंखारबोदो बिसोरो गाद्दारि बिसोरो थगायो होननानै बुंबाय थादों खिन्थु बिजेपिया जोंखौ हगारा हमथाबाय थायो प्रमद बर'खौ एखमबा माबा हम मिनिस्टार अमित शाह लेंहरलाय प्रमद बर'खौ एखमबा सोरबा आरएसएसनि लिडार लेंहरलाय सोरबा उमुक लिडार लेंहरनानै दोनबाय थादों जे रथ' माबा मोनसे गेमा जागोन जोंनाथ' नितिया क्लियार 15था माबा कनस्टिटुयेन्सियाव इउपिपिएलआ एकलासोल' नितिजों दंबाय थायो आरो जों बेखौ मावबाय थादों जोङो थाङाखै एनडिएजों एलायन्स जानांगौ होननानै सोरजोंबा एलायन्स जानांगौ होननानै बिथांमोनासो जोंखौ होनबाय थादों गले गले हमथा दा बेयो जोंनि थाखाय गोब्राब बाथ्रा नङा जायखिजाया समाव ओंखारबोनायनि समाव जेखि जाया समावनो नै माबाया 19आवनो लास्ट नङा होमबा एसेमब्लिया 19आव लास्ट ओइदिनखालिनो नायदो जोंनि एमएलएफोरा मा होननो स्टार्ट खालामगोन जुदि एलायन्सआ मोजां थायोबा जों लुबैनाय बायदि जों हास्थायनाय बायदि जायोब्ला बे थाबाया नङाबा जों गोसो खुसि रायजो राजाखौ लानानै जोङो एनडि एलायन्सनिफ्राय ओंखारनानै एबाराव बिसायख'थिखौ फेर फाथिगोन आरो दा खोथाया ओरै जादों जे एलायन्सखौ लुबैदों खिन्थु मासेखौ नोंथांमोना हगारनो नागिराखै ना बे एलायन्स जाया जोङो इउपिपिएलआ दिनैनि थारिखआव 7था एमएलए दङ नङा होमबा जोंहा 2 एमपि दङ 7 जन मानि एमसिएलएफोर दङ जोंलाय मानो ओरैनो माने गराय गांसो हादलाबायनांगौ फाग्ला बे एलायन्सनि खुनु नितियानो गैया जोङो मेक्सिमाम जोङो 6थासिम भटखौ लुबैदों मिनिमाम मोनबानि गाहायाव जों थाथ'वा आरो बेनि गेजेराव जोंनो मिनिस्टार होनांगोन बेनि गेजेराव जोंनो माबायावहाय रायजो सभानिफ्राय बा जेखि जानिफ्राय जोङो हजोंहाय इउनियन मिनिस्ट्रि होनांगोन दा बेफोरबायदि कन्डिसनावसो इउपिपिएलआ मानिगोन नङाबा हम एकला चलेगा जरुर पड़ेगा तो वी आर रेडी टू गो एलोन बाय आवरसेल्फ सिंनि खोथायाव ओरैबायदिबो ओंखारगासिनो दङ सरसा जागासिनो दङ इउपिपिएलआ इन्डियाजों माने राहुल गान्धीजों माखासे सर्त खोथा सावरायगासिनो दङ ना बेयो नांगौ जायोब्ला हाग्रामा बिथाङानो होनो आमी बिटिसिर आঞ্চলিক दल है जी सरकार हबो थारलागरना आमी थाकिबो दा बावहाय जोंनि थाखाय बिजेपिया साबसिन कंग्रेसआ साबसिन बिदि नङा जाया गभर्नमेन्ट फैयो जों बेजोंनो बुजा बुजि जानानै मदद होनानै जोङो किं मेकार जागोन इट कुड बी एनिबडी कंग्रेसबो जानो हागौ इन्डियाबो जानो हागौ एनडिएबो जानो हागौ जायहा जोंजों सुबिदा बायदि जायो जों बेजों थागोन 100% क्लियार दायो ओरैबायदि नुगासिनो दङ मावनो हादों होननानै मोनसे सरसा जागासिनो दङ जे एनडिएबिखौ लाबोदों जेलनिफ्राय बख'नानै लाबोनो हादों नों नाय खोनासं रन्जन दैमारिया 2009 डिसेम्बरनि 2009आव बिथांखौ बांलादेशि राइफला डिटेन खालामदों बेनिफ्राय फेब्रुवारिनि एप्रिलनि 30 तारिख 2010आव इन्डिया गभर्नमेन्टनो हेन्डअभार खालामदों होमबा 2010 निफ्राय 2020 सिम सोरनि गभर्नमेन्टमोन हाग्रामा महिलारि सारनिनो गभर्नमेन्टमोन बे 10 बोसोराव मा गराय गांसो हाया बेलाय दिनैसो हगारनो माबा खिफिदेरदों दा रायजो राजायाथ' जाम्बा नङाना एफा गोबाव रन्जन दैमारि बिथाङा जेलाव थाबाय बै समाव हगारनायनि जेबो लाहार फाहार गैया दिनै बिथाङा लाहार फाहार जादों जेसेबां रन्जन दैमारि बिथांनि गनायनि प्रक्रियाखौ मावदों होनोबा प्रमद बर' आं दहाय होनखायाखै होनबा प्रमद बर' बिथाङा क्रेडिट लाग्रा सासे लिडार नङा बिथाङा सिरि मावदों आंनि मिथिनायावथ' मास मोनफ्रोमबो प्रत्येक मासावनो मास मोननैजों मास मोनथामजों प्रमद बर'नि गभर्नमेन्टनिफ्राय रन्जन दैमारिनि केसफोरखौ सालायनायाव 15 लाख 20 लाख फैसा बिथांमोना खरसा खालामबाय थादों होननानै आं मिथिगौ दा बे गासैबो प्रक्रिया जाबोबाय थादों दा बे फिनिशिं पार्टखौ हाग्रामा बिथाङा दांदों वेल एन्ड गुड दांथों रन्जन गनायाव जोंहा बयबो रंजानाय दङ खुसि दङ दा खिन्थु रन्जनखौ गनायनि एनडिएफबिनि दानि गनायफोरखौ जे गाव हारसिं क्रेडिट लादों बे एखेबारे आदुवानि फाव बेबायदि कर्ट कासारिनि केसा हाग्रामा फैनाय लोगो लोगो गयो हाग्रामा फैनाय लोगो लोगो हगारजायो बे नङा बे गोलाव प्रसेसजोंसो फैयो दा मावै मावजोब्बाय जेरेखम बे खाथ्रि गासानि दालांखौ दाखालि बिथाङा गावनो होनदों बेखौ इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' बिथाङानो गासिखौबो मावजोबखानाय आं खालि आदार सिलाखौल' खुलिनो फैदों दा माखासे खामानिया हाग्रामा बिथांनि दिनैनि बे माबा सोरखौबा एनडिएफबि हगारनाय रन्जन दैमारिखौ बख'नो नागिरनाय उमुक गायसननाय बे गासिबो आदा एक्सट्रा 70% 80% प्रमद बिथाङानो मावखानाय दा बावहाय बिथाङा बेखौ कन्टिनिउ खालामदों वेल एन्ड गुड साबायस गायसननायखौ नुनो मोनो कोटि थाखानि आरो मैयाबो मिनि सेक्रेटारियेट क'क्राझाराव बिथांमोना गायसनदों मा बुंगोन नोंथां ना प्रमद बर'आबोथ' बिराद गायसनबोदों बिराद मावबोदों प्रमद बर'आ मालाबाबो आं उमुक मावदों आं थुमुक मावदों होननानै लाया
नोंथांमोना नाय बिटिआरआव थांनाय 5 बोसोर गभर्नमेन्टआव प्रमदनि मावनाय स्टाइला ओरैबायदि 2027आव अमित शाह होनबाय थादों आं नोंसिनि गोबां बर'नि दाबि दाबाखौ मावफुंनानै होगोन दा 200 बोसोर ब्रिटिशफोरनि दालांफ्रा जोरोमोन दाबोनो बिथांमोन गायसननाय दालांफ्रा दङ अट्टालिकाफ्रा दङ जों बेखौ बिदिखौबो नायनांगोनब्रा इमिडियेटलि बे नैबे इलेक्सनाव आं जेरैखिजाया देरहाथारगोन होननानै नोङो आदार सिला अन्थाइ खाम्बा गायसनलाबायबा जायाना दा प्रमद बर'नि बे 5 बोसोर गभर्नमेन्टआ जे बर' जाथिया बे बर' भुमियाव जाथि राव भाषा भाषी लानानै जे गोजोनै जों थांनानै थानांगोन बिथाङा बेनि आदार सिलाखौसो गायसनदोंमोन बेनि फाउन्डेसनखौ खालामदो रायजो राजाया बुजिस्लाबाखै रायजो राजानि माखासे कन्टेक्ट जाबाय इमिडियेट आं दिनै फैसा नांगौ दा नैबेयावहाय एसे भुल बुजा बुजियाव प्रमदआ निस्सय जेनदों हाग्रामाया देरहादों दा हाग्रामानि माखासे मावनायफ्रा भबिष्यतनि नङा बिथाङा इमिडियेट कन्टेक्सखौ नायदों एबार इलेक्सनाव जेरैखिजाया देरहानांगोन नों होननायखौ नुवाखै होनबा नोङो आपना एसटि लागेना ना लागे फाग्ला बेबायदि होनजाबाय बे सावा खेला बुस्थु नामा नोङो एसटिया नोङो बे खादायाव लानानै जासिलाबायजायो नामा बैग्रि गोमोन फिथाइ गथ'फोरनो जासिनाय लारु हुरु मला जासिनाय बायदि दा बिथांनि माखासे मावनायफ्रा खालि नैबे इलेक्सनाव बोरै देरहागोन आदिबासिनि भटखौ बोरै मोनगोन राजबंशीनि भटखौ बोरै मोनगोन मुस्लिमनि भटखौ थगाय थसि माबा बोरै मोनगोन बिदि नङा जोङो जोंनि रिभलुसनारि दावहारु लिडारफोरखौ जों एसे हेभि वाइट गोनां जाजानो लुबैदों खारन इयुन जोलैया बे जोंनि लिरनाय सल'फोरखौ फरायगोन ना इयुन जोलैया जासाय खालामगोन ना जे हाग्रामाया सासे ओरैबायदिमोन प्रमदआ सासे ओरैबायदिमोन दा बिथांमोनहा आं ओरै जाथारनांगौ आं हरै जाथारनांगौ बेफोरबायदि गाब्रायलायनाय नाजानायनिफ्राय जालदाब जुलदाब गानानै आं मोजाङै मावनो हानोसै बिनि उनावहाय इयुन जोलैया लाइमोनफ्रा माबायदि मावथोंसै दा जाय हक माखौ गायसनदों बे गायसननायफ्रा मोजां जाथों इयुन माबाया जाथों मिनि सेक्रेटारिया जाथों उमुक सेक्रेटारिया जाथों बेवहाय जेबो प्रब्लेम गैया खिन्थु जोंनि मावनायफ्रा इलेक्सन सेन्ट्रिक बिसायख'थि सेन्ट्रिक जानो नाङा आरो बियो लाइमोनफोरनि भबिष्यतनि जेबो उदाहरन थाया हाग्रामारि महिलारिया माने गोख्रोङै खामानि मावनायखौ आराम्भ जानाय नुनो मोनो मा बुंगोन नोंथाङा जिहेतु दोलोनि स्पिकार जोङो दासिमावथ' फ्राय सानफ्रामबो मैयाबो मोनब्रै प्रग्राम जादों जोंहा बनरगावआवबो जादों बेनिफ्राय क'क्राझार सेन्ट्रेल अफिसाव इउथनि जादों आरो सिम्बोरगावआवबो जादों दा बे हिसाबै जोङो फ्राय रेस्ट गैया गियार आप खालामनायाव दङ ओरैनो जनाल हिसाबै जोङो राननानै हरदों आरो दा एसेमब्लि वाइज जोंहा ओरै गसाइगाव आरो पर्बतजरा बे मोननैखौ मोनसे जन खालामना होदों बेनिफ्राय दतमा क'क्राझार आरो बावखुंग्रि बे मोनथामखौ मोनसे जन खालामना होदों आरो जन हिसाबै जोङो बिदिनो एलएसि हिसाबै लिडारफोर राननो हादों भाइस प्रेसिडेन्टफोरखौ जोङो इनचार्ज होदों सेक्रेटारिफोरखौ क' इनचार्ज होदों दा बे हिसाबै जोंनि फैबाय थानाय बिधान सभानि बिसायख'थिनि लाहार फाहारा जाबाय थादों आरो एके नो डाउट वी आर आपफ्रन्ट उइथ द हाइ स्पिरिट माबायदि सानदों एबार बिसायख'थिखौ इउपिपिएलआ जिहेतु माबायदि गेलेगोन जिहेतु बिटिसिआवनो एबार 15टा सिट जिहेतु दङ माबायदि गेलेगोन सानदों 15टा सिटआव दासिमबोथ' जोंहा आगुनि बिटिसि सिएम प्रमद बर' बिथाङा होनबाय थादों जे 15टायाव जोङो 15टाबो गेलेगोन आरो बोरैबि बक'आव जुदि लाहार फाहारा थिग जायोबा जोङो बक'आवबो होनो बियन्ड बिटिआर बे प्रसेसटायावबो दंबाय थायो जोङो बक'आव डिस्ट्रिक्ट कमिटिखौबो दाना होखाबाय बे हिसाबै 15टाया सियरथार आरो खोथा बाथ्रा आरो लाहार फाहारा मिलायोबा जोङो बक'आवबो होगोन दा 15टायाव जोङो केन्डिडेटफोरखौ होथ'वाखैब्लाबो फ्राय मोनफ्रोमबो समस्थियाव सानै साथाम साब्रै साबा बेबायदि केन्डिडेटफ्रा रेडि दंखायो बे हिसाबै जोंहा प्रब्लेम गैया बेस्ट अफ द बेस्ट केन्डिडेट जोंनि लाइमोनफोर लुबैनाय केन्डिडेट रायजो राजा लुबैनाय केन्डिडेटखौ जोङो होगोन आरो जोङो मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लादों बिपिएफनि बायदि जोङो सासे इएमआनो एमएलएबो जानांगौ सासे एमएलएआनो इएमबो जानांगौ जोङो थांनाय काउन्सिल इलेक्सनाव जे भुल मावदों जों बेखौ रिपिट खालामा एखे फ्रेश सिटिं एमएलएफोर आरो बिनिफ्राय जायफ्रा जेबो माबा एमपि बिबान गैया माबा माबि बिबान गैया जों बिसोरखौ एबारनि बिधान सभायाव केन्डिडेट हिसाबै फाथिनो नाजादों